हेल' लोगोफोर, दिनै 18 अक्ट'बर आरो बे 18 अक्ट'बरजों सोमोन्दो थानाय जेसेबांनाखि कारेन्ट एफेयार्स दं बेखौ नोंथांमोना बेयाव नुनो मोननाय जागोन। दा बेयाव नुदों, बे आंनि ब्लग पेज आरो बे ब्लग वेबआव नोंथांमोना नुनो मोनगोन। बेनि डिसक्रिपसनाव लिंकखौ होनाय जादों, नोंथांमोना बेयाव थांनानैबो फरायनो हानाय जागोन। दा फैदो फारि फारियै नायलांदो। फार्स्टआव दङ इन्टारनेशनेल डे अफ द एडुकेसन अफ पभार्टिखौ फालिनाय जायो 17 अक्ट'बर खालि, अदेबानि मैयानि समाव। आरो देग्लायनि बे इन्टारनेशनेल डे फर द एडुकेसन अफ द पभार्टि डेनि थीमा जादों एक्टिं टुगेदार टु एचिभ ससियेल एन्ड इनभाइरनमेन्टेल जास्टिस फर अल। दा बे देग्लायनि थीम, बेखौ गोसोआव लानांगोन। नेक्स्टआव दङ नाम्बार 2, गभर्नर अफ द इयार 2020 एवार्डखौ मोननो हादों होनदों देग्लाय मार्क कार्नि बिथाङा। आरो बेखौ सेन्ट्रेल बेंक अफ द इयार 2020खौ जेला सायख'नाय जायो, बेखौ सायख'नायावबो बे गभर्नर अफ द इयार 2020 एवार्डखौ सायख'नाय जायो। दा मार्क कार्नि बिथाङा बेंक अफ इंलेन्डनि गभर्नरमोन। दा बेखौ गोसोआव लानो नांगोन। आरो सेन्ट्रेल बेंक अफ द इयार 2020 एवार्डखौ मोननो हादोंमोन बेंक अफ गाना। बेनि सोमोन्दै दाखालिनो आपडेट थांखांखाबाय। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 3। नाम्बार 3आव दङ बावैसो मुंदांखा कुचिपुडी मोसागिरि, कुचिपुडी क्लासिकेल डेन्स भारतनि। दा बेनि मोसागिरि श'भा नायडु बिथाङा गैलिया होनदों। दा बिथाङा बबे रायजोनिमोन? अन्ध्र प्रदेशनि। आरो कुचिपुडी मोसानाया अन्ध्र प्रदेशनि क्लासिकेल डान्स। दा भारताव गोबांथार क्लासिकेल डान्सफोर दङ। दा बेफोरनि गेजेराव नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन जे भारतनाट्यम, बेयो जाहैबाय तामिलनाडु। कर्नाटकआव कथाक, बे जाहैबाय उत्तर प्रदेशनि। बेनिफ्राय कथाकाली, बेनिफ्राय केरेलानि। ओडिसी, बे उरिष्यानि। आरो मणिपुरिया मणिपुरनि। आरो बिनि बागैबो गोबांथार क्लासिकेल डेन्स आरो स्टार डान्सफोर दङ। दा बिनि बागै नोंथांमोनाव अलरेडि भिडिअ दंखायो, बेखौ डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन, बेयाव थांनानै नायनानै लानो हानाय जागोन। दा बेनिफ्राय नुगोन नाम्बार 4, एनटिपिसिनि सिएमडिनि हाबा समा जोब्बायमोन, नाथाय बेखौ बावैसो एक्सटेनसन खालामनानै होबाय, बा एक्सटेन्डेड खालामनानै होनाय जाबाय, बारायनानै होनाय जाबाय। दा बिथाङा सोर जादों? गुरुदेब सिंह बिथां। आरो बिथांखौ एक्सटेन्डेड खालामनानै होनाय जादों 31 जुलाइ 2025नि सिम, माने 2025 मायथाइनि जुलाइनि 31 अक्ट'सिम गुरुदेब सिंह बिथांखौ एनटिपिसिनि सिएमडि हिसाबै दोनफिननाय जाबाय। एनटिपिसिखौ नोंथांमोना मिथियाबा नायनो हानाय जागोन, नेशनेल थार्मेल पावार कर्प'रेसन लिमिटेड, सिएमडि। बेनिफ्राय चेयारमेन मेनेजिं डाइरेक्टर बिथाङा। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 5, बावैसो वेबिनार्स एन्ड एक्सप' खुंनो लानाय जादों। भारतआ बबे मोनसे हादोरजों? बे जाहैबाय काजाखस्तान हादरजों वेबिनार्स आरो एक्सप' खुंनो लानाय जादों भारतआ। दा काजाखस्ताननि बागै नोंथांमोना सिगाङाव मोनखांखाबाय। बेनिफ्राय नाम्बार 6, इउनियन मिनिस्टार, बबे सासे इउनियन मिनिस्टारा फुड एन्ड एग्रिकालचार उइक 2020खौ खुंदों, जेराव बियो थांनाय 16 अक्ट'बरनिफ्राय फैगौ 22 अक्ट'बरसिम जागोन। दा बे जाहैबाय नरेन्द्र सिंह तमार, बिथाङा एग्रिकालचार मिनिस्टार, बेखायनो बेयो फोसावनाय जादों, बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। नाम्बार 7, बावैसो बबे बेंकआ गोरिबथार, बयनिख्रुइबो एकदम गोरिब हादर, दा बे हादरफोरखौ कभिड-19 जों जुजिनो थाखाय $25 मिलियन फोसावनाय जाखो होनदों? बे जाहैबाय वर्ल्ड बेंकआ फोसावदों $25 मिलियन। बेयो कभिड-19 जों जुजिनो थाखाय मुलुगनि गोरिब हादरफोरनि थाखाय बेखौ अनसुंथाइ हिसाबै फोसावनाय जादों। वर्ल्ड बेंकनि सोमोन्दै मिथियाखै? नोंथांमोनहा नायना लानो हानाय जागोन। फर्मेशना जादों 1944। बेनिफ्राय हेडक्वार्टार दङ वाशिंटन डिसि, USA। बेनिफ्राय प्रेसिडेन्ट डेभिड मालपास, MD आरो CFO अनसुला कान्त। बेनिफ्राय चिफ अफ इक'नमिक्स जानानै दङ कार्मेन रेनहार्ट। बेनिफ्राय दङ नाम्बार 8, इन्डिया आरो इउनेस्क'नि गोदान एम्बासाडर हिसाबै सायख'जाबाय। दा बे एम्बासाडरा सोर जागोन होनदों? श्री बिशाल भि शर्मा बिथाङा। इउनेस्क'नि फुल फर्म मिथियाबा नोंथांमोना नायना लानो हानाय जागोन, इउनाइटेड नेशंस इडुकेसनेल, साइन्टिफिक एन्ड कालचारेल अर्गानाइजेसन। दा बिनि सोमोन्दैबो अलरेडि भिडिअ थांखांबाय, बेखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन। नाम्बार 9आव दङ बयनिख्रुइबो मुंदांखा बिजाब द बेटेल अफ बिलंगिंखौ लिरदों सोर होनदों? बे जाहैबाय शशि थरुर बिथाङा द बेटेल अफ बिलंगिं बुकखौ लिरनाय जादों। बेयो इम्परटेन्ट बिजाब, बेखायनो बेखौ नोंथांमोननो होफानाय जादों। दा दिनैनि थाखाय बेखिनियानो, आरो गाबोन समफोरनिखौ नोंथांमोना नेक्स्टआव नुगोन। बेनिखायनो जायफोरा गोदानै फैदों, साबस्क्राइब खालामनानै नटिफिकेसन बेल अन खालामनानै ला, जाहाथे नोंथांनाव नटिफिकेसन थांनाय जायो। सिगांनि फर्माट पस्टफोरखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन, गासैबो कारेन्ट एफेयार्सखौ। एसेनोसै, गोजोन्थों।